खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी BKWSC नि दैदेनगिरि थामहिनबा UBPO नि गोबां दैदेनगिरिफोरनिसिम बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोख्रों फोरमायनाय जेब्लासिम BTR नि गामि सोसननाया जोबागौमानि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानिफ्राय BKWSC आव गंसेबो गामि सोसननो मोना बे गोख्रों बाथ्राखौ बुंनाय एबा बुंहरदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा बे समाव बर' हारिनि थामथि BTR गोजोन गोरोबथाया थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेराव जानानै थाङो आरो बे BTR गोजोन गोरोबथानि देरसिन दफा आरो दैदेनगिरि एबा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जाबायदि थांखि बे BTR गोजोन गोरोबथानि दफा बायदियै सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि गामिखौ BTR आव सोसननाय एबा BTC आव सोसननाय आरो बे थांखिया एबा बे खामानिया दासिमबो सोलिगासिनो दं बेबायदि सोलिफुबाय थानाय समावनो BKWSC नि दैदेनगिरि थामहिनबा UBPO नि दैदेनगिरिफ्रा सनितपुर गहपुर बिश्वनाथफोराव फैनानै BKWSC आव जेब्ला सनितपुर बिश्वनाथनि गामिफोरा जेराव BTC एबा BTR आव सोसन जानो थांगासिनो दं आरो माखासेया सोसन जाबाय आरो माखासेखौ सोसननो थाखाय खामानि मावनाया सोलिगासिनो दं बेबायदि समावनो UBPO नि दैदेनगिरिफ्रा BKWSC आवसो सोसननो थांखि लानायफोरनिसिम बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोख्रों हेंथा आरो गोख्रों बाथ्रा जेब्लासिम सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि गामिफोरा BTC एबा BTR आव सोसन जानाय खामानिया जोबनानै थाङा अब्लासिम BKWSC आव गंसेबो गामि सोसननो मोना होननानै गोख्रों बाथ्रा बुंनाय जादों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा आथिखाल जोंनि सनितपुरनिफ्राय जोङो BTR आव सोसननांगौनि थाखाय जिहेतु लाहार फाहार खालामो आरो बे BTR सोसननांगौनि लाहार फाहार खामानि सोलिनायाव दासिमबो जोबाखै बिनि लोगो लोगोनो गेजेराव जोङो दाखालि 29 जुलाइआव मोनसे आसाम सरकारनि ट्राइबेल अफेयार्सनिफ्राय सनितपुरनि आरो बिश्वनाथ जिल्लानि DC नि माने गेजेराव मोनसे लाइजाम सफैदों जाय लाइजामखौ लानानै जों नुनानै गोमोदों मानोना बेवहाय UBPO आ दाबिनाय बायदियै 161 गामिखौ लानानै बिथांमोना BKWSC आव सोसननायनि सालिजारि खालामनो थाखाय सार्कोल अफिससिम दैथायहरदों आरो बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोमोदों मानोना BTR रेकर्डनि गुबै राजखान्थियारि बिथांखियाव बाउन्डारि एक्सटेनसना सनितपुर आरो बिश्वनाथखौ लानानैसो आरो बिनिखायनो गिबिसिनथाराव जेब्ला बर' कसारी काउन्सिल दादोंमोन बै समाव सनितपुर आरो बिश्वनाथखौ दोनथ'नानैसो बे काउन्सिलखौ एन्टारिम गभर्नमेन्टबो दादों आरो बेबायदि काउन्सिला सोलिदों नाथाय दिनै बिथांमोननि सोलिफुनाय काउन्सिल एबा दानि UBPO नि दैदेनगिरि बिथांमोनहा BTR सिगनेटरि मेजर सिगनेटरि आफादा जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना एबसुजों सावरायाखै बिथांमोना NDB नि बारग' दैदेनगिरिफोरजों सावरायाखै आरो बेबायदिनो सिगनेटरि दैदेनगिरिफोरजों सावरायजोबाखै आरो बेखाय बिथांमोना गावसोर निजा बबेयाखै 161 जे गामिखौ लानानै BKWSC सोनो नागिरनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बिथांमोनखौ उइथड्र खालामनो थाखाय खावलायदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जों भेहेमेन्टलि अपोज खालामो जों रिजेक्ट खालामो जाहाथे गंसेबो गामिखौ सनितपुर आरो बिश्वनाथनिफ्राय BKWSC आव सोसननायनि थाखाय राहा लानो नाङा मानोना पलिटिकेल स्पिरिटआ पलिटिकेल अबजेक्टिभआ जे BKWSC आव सोआलासिनो बे BKWSC आव लाबोआलासिनो बेखौ BTR आव लाबोनानै जोंनि 6 सिडुल काउन्सिलनि बाउन्डारि एक्सटेनसनाव बियो दासिमबो हाबनांगौनि थाखाय डिमान्डआव दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि लिस्टिं बिनि मेप गासैखौबो जोङो आसाम सरकारजों सावरायनानै रोखा खालामनायनि थाखायनो दिनै बेखौ दासिमबो समाधानाव मोनैयाव जोङो नेगासिनो आरो बियो जि प्रसेसआव दं बिदिनो बेखौ दोनथ'नांगौ आरो जोङो सोसननायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारजों जेखिजाया समाव जेखिजाया थासारियाव जोङो सावरायनायनि समाधानखौ जोङो मोनगोन होननानै आसा दङ आरो बेखायनो जोङो खावलायबाय जाहाथे बे ओनसोलखौ लानानै BKWSC आव सोसननायनि रावबो बेहाय राजखान्थि खालामा आरो बे राजखान्थिजों दिनै बर'नि खौसेथिखौ बोखावनायनिसो राजनिति जादों होननानै जों सानो आरो बेखायनो बर'नि राजखान्थियाव गावस्रानाय मनोभाबजों राजखान्थि गेलेनो नाजानो नाङा मानोना दिनै बर' हारिया जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बोसोनजों फैनानै बर' हारिया खौसे जायोबा देरहागोन गावस्रायोबा जेनगोन दा बेनि थाखायनो दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रोखा रावजों फोरमायगोन जाहाथे बेयाव थानाय मोनसेबो गामिखौ बर' कसारी अट'नमास काउन्सिलाव सोसना आरो बिनि थाखाय अबजेक्सन खालामनो जोङो थाबैनो आसामनि ट्राइबेल अफेयार्स मन्थ्रिनो जों आर'जलाइ गथायगोन